हे लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे गोदान आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालायबायदि स' नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै एक्चुअली नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय नोंथांमोननिसिम आपडेटखौ लानानै फैदों स' लोगोफोर नोंथांमोना सोर भिडिअखौ नायनो थाखाय इन्टारेस्ट मोना स' बिथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर आं दिनैहाय संदान आबुं बर' सावथुननि सायावहायनो नोंथांमोननिसिम शेयार खालामनो होननानै सानदों दे लोगोफोर एक्चुअली लोगोफोर जोंहा बगाजुलि कमेडियान इउट्युब चेनेलहाय संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 14 भिडिअखौबो दहायसो रिलिज खालामनानै होबाय दे लोगोफोर स' बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउट्युब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैदो दे आरो लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गेजेरजोंहायबो नोंथांमोना नायहैनो हागोन दे लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिप्शनावहाय आं लिंकबो होनानै होदों दे एक्चुअली लोगोफोर नोंथांमोना सोर संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 14 भिडिअखौहाय नायखो अननानै कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय दे लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' जायफोरा जागायनायनिफ्राय जोबजासिम नायदों स' बिथांमोना मिन्थिखासिगौआनो दे स' लोगोफोर जोंहा संदान आबुं बर' सावथुनाहाय एपिसड 14 भिडिअहायनो जोब्बाय दे लोगोफोर स' लोगोफोर बेनिखायनो जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 14 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउट्युब चेनेलाव थांनानैहाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर स' लोगोफोर बिदिब्ला दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होबानो जाबाय दे लोगोफोर आरो लोगोफोर सोरबाफोर जुदि चेनेलाव भिडिअखौ गोदानै नायगासिनो दङब्ला नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दे लोगोफोर जाहाथे आंनि गोदान भिडिअफोरनि आपडेट होनायनि नटिफिकेशनफोरखौ नोंथांमोना थाबैनो मोनहैनो हायो दे लोगोफोर